प्रमद बर'आनो बिखौ लगायना हरनानै हमजाहोदों बिखौ आन्दलनखौ माने दबथाय होदों आरो बिथाङा बिनि भाषणफ्रावनो बिराद एग्रेसिभ आरो रागा जोंनाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव फैलायबाय मोनसे दुखुनांथाव जाथायखौ सावरायनो होननानै नोंथांमोना नुदों आं मैयाबो मोनसे भिडिअ होदोंमोन सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सायाव आरो दिनैबो बेनि सायावनो मोनसे भिडिअ होनो नागिरदों आरो दिनैना जाबाय मोनसे रानिं इस्युनि सायाव नोंथांमोना नुदों बर'नि गोदानै दाजानाय फरायसा हानजा बनसुआ दिल्लीयाव प्रग्राम खालामगासिनो दङ दायो आरो बे प्रग्राम खालामनायाव नोंथांमोना हयथ' 14 निउसफ्राव नुदों बे सोमावसारनायाव बाहागो लाग्राफोरखौ माखासेखौ एरेस्ट खालामदों आरो पुलिसफ्रा बे आन्दलनखौ दबथायनानै दोननो नागिरदों आरो अलरेडि माने बिसोरो दबथायबायानो स' बेयो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना आरो बिराद लाजिथावना मानो होननानै बुङोब्ला जों गोबां बोसोर जाबाय जों जेब्लानिफ्राय बड'लेण्ड आन्दलनखौ नुबोजेनदों बै समनिफ्रायनो जोङो आन्दलनाव बाहागो लाग्रा बर' मानसिफोरखौ पुलिसा हमनाय एरेस्ट खालामनाय लाठि चार्ज खालामनाय जोङो नुफेराखैमोन नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय बियो थारैनो आनफर्चुनेट लाजिथावना आरो दुखुनांथावना आरो बांसिन दुखुनांथावनासिन बाथ्राया नैबेसो बनसुआ बर' हारिनि मोनसे गोदान फरायसा हान्जा आरो नैबे दिल्लीनि प्रग्रामानो जाबाय गिबिसिन गिदिरथार बड'लेण्ड आन्दलननि सोमावसारनाय हाबाफारिमोन बियो बनसुनि नाथाय बे बनसुनि दिल्लीयाव लानाय गिबि गिदिरथार हाबाफारियानो फेइलार जानांबाय बियो मिनिथावना लाजिथावना आरो दुखुनांथावना आरो गोबां हारिफ्रानो जोंखौ दा मिनिदों इनसाल्ट खालामदों आरो रंजानाय मोनदों इभेन बर' हारिनि गेजेरावनो माखासे बाहागोनि मानसिफ्रा रंजानाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों बे मानो जादों बे जानायनि कारना गोबां थानो हागौ आन्दलनखौ जोङो गोजाननिफ्राय इजि बायदि नुहुरो एबा आन्दलन खालामनायखौ जोङो इजि बायदि नुहुरो राजा लामायाव थांना होसिख्रावबानो जायो माथो अबेयावबा थांनानै मेम'रेन्डाम हैबानो जायो माथो जेब्ला जों आन्दलनखौ गावनि आखाइ आथिंजों खालामगोन अब्लासो जोङो बुजियो एक्चुअलि आन्दलन खालामनाया बेसेबां इजि आरो बेसेबां डिफिकाल्ट दा जियानो जा नैबे इनफेक्ट जियानो जाया मानो जिहेतु बर'फ्रानो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय दिल्लीयाव आन्दलन खालामहैदोंमोन आरो बे आन्दलन खालामनाय हाबाफारियाव बाहागो लानाय बर' मानसिफोरखौ सोमावसारगिरिफोरखौ पुलिसफ्रा हमदों आरो माने एरेस्ट खालामदों आरो आन्दलनखौ दबथायना दोननो नाजादों बेयो आनफर्चुनेट दुखुनांथावना आङो दिल्ली पुलिस आरो दिल्लीनि फर्सफोरखौ आङो कन्डेम खालामदों जियानो जा दाना बेयाव बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो आन्दलनखौ ओरैनो खालामनो लुगैनानै जसाव खालामबानो जाया बेखौ जोंथ' आन्दलन दैदेननो मोनाखै नाथाय जोङो सोरबा दैदेननायाव जोङो जेब्लानिफ्राय जोङो आन्दलनाव बाहागो लाजेननो हानाय जादों जोंनि आथिं आखाइ रादों अब्लानिफ्रायनो जोङो आन्दलनाव बाहागो लाबोदों आरो जोङो नुबोदों आरो जोङो जि नोजोर होबोदों आरो जों जि गियान मोनबोदों आन्दलनाव बाहागो लायै लायै बेयाव जोङो मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हादोंमोन बेयाव जोङो मोनफ्रोमबो आन्दलनावनो डिसिप्लिन होननाय बुस्थुखौ जोङो मेनटेन खालामबोनायखौ नुदोंमोन जों जायफोर आन्दलनफ्राव बाहागो लाबोदोंमोन नाथाय बेयाव आरो इनडिसिप्लिन आन्दलनबो नुबोदोंमोन जोङो जाय इनडिसिप्लिन आन्दलनखौ आक्रासुफ्रा जोंनो पेरेलेलि खालामबोदोंमोन जों जेब्ला बड'लेण्ड आन्दलन खालामोमोन आक्रासुफ्राबो कमतापुरनि थाखाय आन्दलन खालामबोदोंमोन जोङो जोंनि आन्दलनफ्राव बिराद डिसिप्लिन मोनसेबो आन्दलनाव पुलिसफोरा लाठिचार्ज खालामनाय पुलिसफोरा आन्दलनाव बाहागो लाग्राफोरखौ एरेस्ट खालामनाय जोङो नुफेराखैमोन नाथाय जोङो नुबाय थायोमोन जोंनो लोगोसे एखे कमतापुरबो डिमान्ड खालामबोबाय थानाय बिसोरखौ एरेस्ट खालामो लाठिचार्ज खालामो नाथाय जोंनि आन्दलनखौ माब्लाबाबो लाठिचार्ज खालामा एरेस्ट खालामामोन आरो लोगोनो कमतापुराबो जोंनो पेरेलेलि खालामबोबाय थायोमोन कमतापुर आन्दलन नाथाय बिथांमोनखौ एरेस्टबो खालामो लाठिचार्जबो खालामो आरो बिथांमोननि आन्दलनखौ डमिनेट खालामनानै दोनो आरो दबथायनानै दोनो बिराद गिदिर डिफारेन्स दङमोन नाथाय जोङो दिनै नुबाय नुफेरै खोनाफेरै मोनसे जाथाय बे कमतापुर डिमान्ड खालामग्राफोरनि बायदि मोनसे जाथाय जोंनि बर'फोरनि आन्दलनावबो नुनो मोनबाय थारमाने मोनसे बाथ्राखौ बेयाव रोखा जाबाय कमतापुरनि आन्दलन खालामगिरि राजबंसि मानसिफोरनि आन्दलना जेबो डिसिप्लिन गैयामोन कुनु डेम'क्रेटिक नङामोन बिसोरना बिराद एग्रेसिभ आन्दलन खालामोमोन बिसोरो जायनि जाहोनाव बिसोरो पुलिसफोरजों एरेस्ट खालामजायोमोन आरो आन्दलनखौ दबथाय जायोमोन दिनै जोंनि बर'फ्राबो पुलिसफोरजों एरेस्ट खालामजादों दिल्लीयाव आरो माने आन्दलनखौ डमिनेट खालामनाय जों नुनो मोनदों कारना बेनो नामा कमतापुर आन्दलन खालामग्राफोर बायदि जादों नामा बिथांमोना जिहेतु आनडिसिप्लिन इनडेम'क्रेटिक एग्रेसिभ मुभमेन्ट खालामोमोन जोंनि बर'फ्राबो दिनै बनसुनि दैदेननायाव बेबायदि एग्रेसिभ इनडिसिप्लिन आरो आनडेम'क्रेटिक मुभमेन्ट जादों नामा जायनि थाखाय पुलिसफोरा हमनो चान्स मोनदों जायनि थाखाय फर्सआ फैनानै एरेस्ट खालामदों आरो आन्दलनखौ दबथायना दोननो चान्स मोनदों बे जादों नामा
गोदान गोदान मानसिफ्रा आन्दलन खालामनायखाय बेबायदि हयथ' जानो हागौ बेयो गिदिर बाथ्रा नङा बेनिखायनो आन्दलनखौ जानला मानला गोसो जाना जजजों खालामबानो जाया आरो मिडिया बाइटआव जिबायदि होनाय नुदों जोङो सानैसो मनजितखौल' सिनायो नालाय BSUनिबो लिडारमोन बियो आरो सानैसो सेंग्राफोरखौ एग्रेसिभ अपिनियन होदों बाइट होदों मिडियायाव एग्रेसिभ नङा नोंनि बुंनाया खुब डिसिप्लिन आरो पलाइटनेस जानांगोन जाय नोंनि पलाइटनेस डिसिप्लिन आरो डेम'क्रेटिक अपिनियनखौ नुनानै रावबो फर्सआ नोंखौ ना दबथायनो हागोन नोंखौ ना इनसाल्ट खालामनो हागोन ना नोंनि बुंनायखौ दानगारनो हागोन थ' बेनिखायनो रोंखा राखा एक्सपिरियेन्स गोनां मानसिखौ आन्दलनाव लाफानांगौ आरो नोङो प्रसासनफोरजों रिलेसन थानांगौ आन्दलन खालामनायनि सिगाङावनो माने कच राजबंसिफोरनि बे कमतापुर डिमान्ड खालामग्राफ्रा बेबायदि एग्रेसिभमोन बिथांमोना अफिसारफोरजों सरकारनि मानसिफोरजों जेबो लिंक गैया डाइरेक्ट एग्रेसिभ आनडेम'क्रेटिक इनडिसिप्लिन जिरायबाय माबा होसिख्रावबाय कुनु पुलिस प्रखाखननि बाथ्रा मानिला मालिया माने आन्दलन नालाय आन्दलन एग्रेसिभ जानांगौ बुनांगौ मोनोबा माखौबा खावना होनांगौ आनडेम'क्रेटिक भायलेन्टजों जाया भायलेन्ट केन डु नाथिं इन दिस डेम'क्रेटिक वर्ल्ड बे डेम'क्रेटिक कान्ट्रि एबा वर्ल्डआव नोङो एग्रेसिभ आनडेम'क्रेटिक आरो इनडिसिप्लिनजों जेबो मोननो हाया डिसिप्लिन इज द मेन थिं डेम'क्रेटिक रुल इउ मास्ट फल' बेनिखायनो आन्दलनखौ खालामनायनि सिगाङावनो इन्स एन्ड आउट सा सिं गासैबो बाथ्राखौ सालिजारि एनालाइसिस खालामनानैसो आन्दलनाव बाहागो लानाया मोजां जाहाथे बै कच राजबंसिफोरनि बायदि कमतापुर डिमान्ड खालामनानै एरेस्ट खालामजानाय बुजानाय जोंनियाबो जानो मोना उनफोराव आरो नोङो जिहेतु नोंनि थांखिया गोलाव नोंनि थांखिया बिराद गिदिर नोङो माने एग्रेसिभ जानो नोङो मानो भायलेन्ट जानो नोङो बिराद जजजों मानो खारनो नोङो बिराद गोजान खारनांगौ दोङो नोङो स्टिडिलि खारनांगोन नोङो फास्ट खारनानै नोङो बे माबा बायदि सेसा बायदि बिराद स्पिडाव खारनानै बै दंफां बुरियाव खुन्दायनानै थैनाय पलिसिखौ नाङा जोंनो खासियाव बायदि लाखै खारनांगोन आरो जोङो गलाव सहैनांगोन बे पलिसियाव खारनांगोन जोङो बिराद जस बड'लेण्डखौ जों नांथारगो एबसुआ मोनदिया एनडिबिआ मोनदिया बनसुआ जों लाबथारनैसो गाबोननो लाबनि नांथारगौ समनियानो जाया नेभार ओरैबायदि गथा बुस्थु नङा नोंसोर बिदों नालाय बड'लेण्डखौनो लांदो बिदिथ' बुस्थु नङा ना बियो बिदि बुस्थु जागौमोनथाय नोङो बिराद एग्रेसिभ भायलेन्ट इनडिसिप्लिन खालामनानै नोङो बड'लेण्डखौ बिख'ना लाबनो हागौमोन नाथाय बियो गथा जिनिस नङा जाय बुस्थुखौ बिबानो थल' हरनो हानाय बुस्थु बिदि नङा थ' बिनिखायनो जोंनि आन्दलना डिसिप्लिन नाम्बार 1आव जानांगोन 2 नम्बर नोङो खोब माने डेम'क्रेटिक वेजों नों थांनांगोन आरो मोनसेया जाबाय मा नन भायलेन्ट जानांगोन आरो खोब सिस्टेमेटिक पलिसिनि गेजेरजों खारनांगोन ओरैनो गोसो जाग्रबबाय खामब्रबबाय जेबो पलिसि गैया प्लेन पलिसि गैया मारै जागोन ओरै कुनु माने प्लेन पलिसि गैया प्लेन गैयाबा इउ केन डु नाथिं ओंखायनो नोंनो प्लेन पलिसि नांगोन खामानिखौ आन्दलनखौ जागायनायनि सिगाङावनो आरो बिनि सिगाङावनो नोङो बुहुत बुस्थु नोङो माने सा सिं इन्स एन्ड आउट नोङो रेडि जाजोबनांगोन थागथियारि जानांगोन अब्लासो नोङो आन्दलनाव बारसोमनांगोन नङाबा खिन्थु बिदिजों जाया बिदि एग्रेसिभ बाइट मिडियायाव बाइट होबाथाय पुलिसफ्रा नोंखौ चान्स मोनगोन नोङो जुदि इनसाल्ट खालामोबा डेम'क्रेसिखौ दिल्ली पुलिसखौ इनसाल्ट खालामोबा फर्सखौ इनसाल्ट खालामोबा नोङो आरो आनडेम'क्रेटिक नोङो जुदि खुब भायलेन्टलि आरो एग्रेसिभलि नों जुदि मिडिया बाइट होयोबा नोंनि बुंनायफ्रा जुदि बिराद रागा जोंथावना दिउ रागा जोंथावनाबा मानसिसो सरकाराबो मानसिसो जोंबायदि मानसि सरकारा ओरैबायदि नङा जे माबा मोनसे रुल दङ रुल बायदि मावथारनांगोन बिदिबो नङा मावथारनांगोनबाबो जों मानसिसो नोंबो आंबो मानसिसो रागा जोंनाय दोङो नोङो बिखौ माबा माबि मेरा गुरा खालामनानै नोंखौ डमिनेट खालामना दोननो हानायनि चान्सआबो बुहुत दोङो मावथारनांगोन संबिजिरावनो लिरनाय दङ बेखौ मावथारनांगोन होननायनिबो खुनु खोथा गैया मानो होनबा संबिजिरखौ जोंसो मावो मानसियासो मावो बेखौ मावगोनबाबो लाखै मावनोबो हानाय दा मावालासिनो नोंखौ दा डमिनेट खालामनो थाखाय माबा माबि जाहोन दिहुनफ्लानोबो हानाय दा बिदिनो दिहुनफ्लादों दिनै बुंदों जे जोंनि आन्दलना डेम'क्रेटिक आन्दलन जोङो भायलेन्ट खालामाखै जोंनि आन्दलना नन भायलेन्ट होमबा दिनै मानो पुलिसफोरा बे बड'लेण्ड सोमावसारग्रा बनसुनि मेम्बारफोरखौ हमनानै लांजोबखो मानो आन्दलनखौ दबथायनो थाखाय चान्स मोनखो माबा मोनसे दोङो बेयाव जायनि थाखाय सरकारा चान्स मोनदों माने बिनि बेसआ थिग जायाखै फाउन्डेसना थिग जायाखै आन्दलन खालामनायनि फाउन्डेसना थिग जायाखै थ' बेनिखायनो आन्दलनखौ खालामोबा ओरैबायदि खालामनांगोन जाहाथे आनडेम'क्रेटिक जाया भायलेन्ट जाया खुब डिसिप्लिन आरो सिस्टेमेटिक प्लेन पलिसिनि गेजेरजों खारो जाय आन्दलनखौ नुयोबा माने सरकारा गिखांनाय फैयो जाय आन्दलनखौ नुयोबा बे आन्दलन खालामग्राफोरखौ दबथायनो लाजियो गिनाय मोनो आरो सरकारा गावखौनो इलिगेल फिल खालामो बे आन्दलन खालामग्राफोरखौ होबथानो थांनायाव सरकारा फर्सफोरा जाहाथे गावखौनो इलिगेल फिल खालामो बेबायदि मोनसे डिसिप्लिननि नन भायलेन्ट आरो डेम'क्रेटिक मुभमेन्ट जानांगोन अब्लासो जोङो
माने जोंनि थांखियाव सहैनो हागोन खिन्थु नोङो नांथारगौ जोंनो होननानै एग्रेसिभलि नोङो ओंखायनो नोंनि भाषण होनायफ्रा नोंनि मिडिया बाइट होनायफ्रा बिराद लिगेलि आरो डेम'क्रेटिक जानांगौ नोंनि जाहाथे भइसखौ नोंनि बाइटखौ खोनानानै बा डेन्जार बाथ्रा बुंदोंलै बेखौलाय मारै दाननोलै बेखौलाय बोरै दानगारनो बिनि जुक्तिखौलाय बिदि जानांगोन थारमाने अब्लासो नोंखौ सरकाराबो कुनु डमिनेट खालामनो चान्स मोननाय नङा सरकाराबो माने थामब्राना थानो गोनां जागोन आरो नोंनि आन्दलना अब्लासो साक्सेस जागोन थ' बेयावनो जियानो जा बर'फोरा बनसुनि दैदेननायाव दिल्लीयाव आन्दलन खालामहैदों बेयाव आन्दलन खालामग्राफोरखौ हमनानै लांदों इट इज भेरि आनफर्चुनेट आरो आङो दिल्लीनि फर्सखौ कन्डेम खालामदों आङो इयुननि हाबाफारिफ्राव जाहाथे बेबायदि इनसाल्ट खालामजाया आक्रासुफोरनि कच राजबंसिफोरनि आन्दलन बायदि जाहाथे लाठिचार्ज खालामजाया पुलिसफोरजों हमजाया आन्दलनखौ जाहाथे बुखिमुर माने डमिनेट खालामनानै दोनजाया बेनि थाखाय मोजां प्लेन पलिसि मोजां गोदान गोहो लाफिननानै जाहाथे आन्दलनखौ खालामो जानला मानला लुगैनानै जसावनो ओरैनो थांलाबायनानै आन्दलन खालामनानै ओरैनो निजायनि लाइफ निजायनि टाइम बेकार खालामना लाब गैया जुदि थांखिखौ सहैनो हायाबा हारि हिसाबैनो नों लस माने हारियानो लस माखासे बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लस जानाय माने हारियानो लस जानाय बेनिखायनो ओरैबायदि खामानि माव ओरैबायदि आन्दलन खालाम जाहाथे बे आन्दलननि फिनजाथाया मोजां जायो आन्दलननि फिथाइखौ जोङो गोदै मोनजायो जाहाथे बियो ओरैनो सेवगारलाङा जाहाथे बयबो मटिभेटेड जायो जे आन्दलना साक्सेसफुल जादों दाना जोंबो बाहागो लानांसिगोन लोब लोब होमबासो मानसिफ्रा बाहागो लागोन आरो गासिबो मानसिफ्रानो बाहागो लानो लुबैगोन नाथाय दिनै फार्स्ट आन्दलनावनो नोङो पुलिसफोरजों हमजायोबा बुजायोबा बे आन्दलनखौ खालामनो थाखाय रावबो साहस खालामनाय नङा रावबो बे आन्दलनाव बारसोमनाय नङा मानोना प्रपार लिडारनि बेयाव आंखाल जानानै दङ जेब्ला प्रपार लिडारनि आंखाल जानानै थागोन बेबायदि ग्रुपआव बेबायदि खामानियाव रावबो बारसोमफैया अराव बारना लानाय बायदि मोननानै लायो ब्लाव ब्लाव जोंनाय अराव बारस्रावना लानाय बायदि मोननानै लागोन बेनिखायनो प्रपार लिडार नांगौ जोंनो जाय लिडारा आन्दलनखौ गोख्रोङै डेम'क्रेटिक राहाजों डिसिप्लिनजों नन भायलेन्सजों दैदेननो हागोन बेबायदि सासे लिडार जोंनो नांगौ गोदान मुभमेन्टखौ दावगालांहोनो थाखाय थ' बेनिखायनो आं बुंदों आन्दलनखौ जानला मानला ओरैनो खालामबानो जाया जोङो सिस्टेमेटिक जों खारनांगोन दानिया नायदो आन्दलनखौ नोङो बिराद जसनो खालामनानै दिल्लीयाव थाबैनो प्रग्राम लायबाय बनस'आ दाखालि बावैसो दाजादों नाथाय दिल्लीयाव प्रग्राम लायबाय बे बिराद जसजों खालामनाय बायदि नांदों दाना आन्दलना साक्सेस जादियाना नोङो बिराद बायदि बायदि नंनाय नङिनि आन्दाज खालामनानै क्रिटिसाइज खालामनाय बाथ्राफोरखौ नोङो खोनासिगोन बर' रायजोनिफ्राय आरो आन्दलन खालामग्राफ्राबो 100% ग्रान्टि होनना बुंदों आङो गाबोन बियो बिटि सरकारखौ दाय होगोन प्रमद बर'खौ दाय होगोन हिमन्त बिश्व शर्माखौ दाय होगोन आरो गोबां सोरखौबा दाय होगोन बियो नंखागौ सानखानो गोनां बाथ्रा बियो सानखागोन नंबाबो नङाबाबो ओरैनो आन्दाज खालामगोन दा मानसिफ्रा प्रमद बर'आनो बिखौ लगायना हरनानै हमजाहोदों बिखौ आन्दलनखौ माने दबथाय होदों बिदि बाथ्रा खोनाखागोन बियो सियर मानो होनबा बेबायदि सानथावना जादों ओरैनो आन्दाज सानगोन बियो खुनु प्रुफ गैया खिन्थु बे सोर थोनो हरदों सोर बुनो होदों सोर दबथायनो होदों आन्दलनखौ बेनि जेबो प्रुफ मोननाय नङा नाथाय मानसिफ्रा आन्दाजखौनो खालामगोन दा हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'आ बे आन्दलनखौ माने अर्डार हरदों जे बिसोरखौ हमनांगौ बे आन्दलनखौ दबथायनांगौ होननानै बायदि बायदि नोंथांमोना नुगोन दा बेबायदि कमेन्टफोराव पर्टेल निउसफोराव आरो निउसफोराव बिदि नुलाबायगोन बे 100% सियर खिन्थु मोनसे बाथ्राखौ आं बुंखायो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा बिराद एग्रेसिभखा एबसुनि आन्दलन खालामनायावबो बियो बाहागो लायोमोन आरो एबसुनि एनडिएफबिनि गोबां गिदिर गिदिर आन्दलनफोराव बिथाङाबो सापर्टारमोन आरो बाहागो लायोमोन आरो बिथाङा बिनि भाषणफ्रावनो बिराद एग्रेसिभ आरो रागा जोंनाय आरो बिराद गाज्रि एसे माने गाज्रिथ' नंद्राया खोब खिन्थु एसे रागा जोंनानै बुंनाय सोदोबफोरखौ बियो आन्दलननि बे भाषणफ्राव बुङोमोन बियो बेनिखायनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बिराद एग्रेसिभखा बियो आरो एसे भायलेन्ट टाइपनि मानसि बियो एसे एग्रेसिभ जायो बिनिया आरो एसे बांद्राय बिनि भाषणफोरा बिराद रागा जोंनानै बिराद इमसनेल जानानै भाषणफोरखौ होयो बियो बेनिखायनो बिथांनि माबाफोरा मोनसेबो साक्सेस जाबोआखै मोनफ्रोमबो माने लेभेलाव बिथांनि खामानि साननाय हनायफ्रा माने दिनैसिमबो साक्सेस जाबोआखै दा दिनैबो बिदिनो जानो मोन्दों सानसुमा खुंगुर बैसोमुतियारियाबो आन्दलनाव दोङो नाथाय बिथांनि हयथ' एग्रेसिभ आरो नन भायलेन्ट आरो बिराद माने बांद्राय इमसनेल जानायनि थाखायनो हयथ' नैबेबायदि दिनै आन्दलना फैलार जानो गोनां जादों